नैबे रुनिकाटा बाजाराव नोंथाङा गलादारफोरखौ लोगो हमनानै सावरायनायखौ जों नुदों मा आसा आरो मिजिं लानानै सावरायदों नोंथाङा? मिजिंआथ' बे इलेक्सनानो 13 तारिख नभेम्बराव सब दलानो खालामगोन। गाबोन सुद्ध बसुमतारीबो फैनो हागौ, कंग्रेसनि सन्जीब बहारिबो फैनो हागोन बयबो। एबाराव जोङो इउपिपिएल हान्जा बा एनडिए हान्जाया गिदिर गिदिर मिटिं खालामनो थांखि लायाखै। बा इलेक्सन मोनसेल' समस्थियाव जों गेलेगोन बिटिसिआव जे न' जेसेबां हायो थाबायनांगौ, गामि गामि थाबायनांगौ। दिनैबो मेक्सिमाम जों बुथ लेभेलाव मिटिं लादों। जों मोजां नुबाय दा सिडली समस्थियाव अलरेडि 13 तारिखआवथ' फैयाखै, दाबो 2 तारिखल' जादों। 11 दिन आखायाव दङ। मोनसे मोजां हावा बारदों आरो दा कंग्रेसआ बाय केन्डिडेट होदों बिराद स्ट्रेटेजिक रिजनाव, माने कौशलगत कारनाव। आरो बिसोर मा जादों बाहाय डाइरेक्ट फाइट जानो नागिरदोंमोन, बिपिएफ आरो इउपिपिएल। कंग्रेसआ बेखौ ट्राइंगेल